हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय माखासे निउस लाना फैदों। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव, मानोना नोंथांमोननि थाखाय माखासे गोदान निउस लाना फैफिनबाय थायो। थ' गिबियावनो दङ जोंहा बाक्सा बर'मानि 30 नं राजा लामायाव मोनसे डकायत हानजाया लामायाव ट्राक सालायग्राफोरखौ हमनानै बा लाखिनानै ट्राक सालायग्रा आरो हिन्दीमोनखौ हमनानै बुग्लियो आरो हाग्रायाव लाना थांना बुग्लिनानै खाबथानानै दोनो आरो उनाव खेवफिननानै बे बुनाय सानायखौनो खाबथाना दोननायखौ खेवफिननानै हगारो। उनाव लोरबां देहाखौ लानानै बे बुजाग्रा सानैया थानासिम थाङो। नैथियाव दङ आसामाव गासै 17 लाख सुबुंनो माने 17 लाख न'खरनि सुबुंनो दानसेयाव 830 रां होगोन आरो बोसोराव जुदि नायो 830 दा मास मोनसेयाव 830 बोसोराव जायो गासै 10,000 अरुणोदय आश्रयनि गेजेरजों होगोन होनना बुंदों। बेखौ मैया हेमन्त बिश्व शर्माया मोनसे मेलनि गेजेरजों 2 अक्ट'बरनिफ्राय बे आश्रयनि गेजेरजों 17 लाख सुबुंफोरनो दानसेयाव 830 माने मोननो हागोन। 17 लाख न'खरनि सुबुंफोरा माने 17 लाख न'खरा आइजोफोरनि बेंक एकाउन्टनि गेजेरजों सोना होगोन होनना बुंदों। बेखौ थामथियाव दङ गृह मन्त्रालया मबाइल बाहायग्राफोरनिसिम सांग्रांथि होदों। मा आननोन नाम्बार बा मा सिनाय मोनै नाम्बारा फन फैयोब्ला माने फन हरोब्ला बा कल हरोब्ला रिसिभ खालामनाङा, बेनि थाखाय सांग्रांथि होदों गृह मन्त्रालया। जुदि नोंथांनाव फैनाय कलनि माने फन फैनाय कलनि नाम्बारनि सिगाङाव थानाय नाम्बारा +92 जायो, माने इन्डियानाथ' 91 +91, नाथाय जुदि 92 +92 आरो +01 जायो बेबायदि नाम्बारखौ हमनाङानो। भइस कलबो हरनांगौनो, वाट्सएप कलबो हरनांगौ, QR क'डबो हरनांगौ। जुदि हमो माने गासै मबाइलनि इनफरमेसनफोरखौ लाना थाङो। माने इसान निउसाबो माने हेक जादों, माने जेब्ला बिथांमोना भिडिअ खालामो माने निउस खालामबाय थायो बेबायदि समाव माने बिथांमोननियाव माने पाकिस्तान जिन्दाबाद मोनसे भइस एडिअ फैयो, किन्तु बेबायदि नाम्बार हमनानै जायाखै आरो माने एक्सट्रा जादों, हेक जादों बिथांमोननि निउस चेनेला। ब्रैथियाव दङ गुगोला मोनसे मोजां राहा लाना फैगासिनो दङ। नोंथाङा जाहाथे बांग्रिं मावनायनि सिगां जाहाथे सांग्रां जानो हायो आरो रैखाथि जायगायाव थांना आश्रय लानो हायो, बेनि थाखाय गुगोला माने साफ्रोमबोनि एन्ड्रइड मबाइलाव बांग्रिं मावनायनि एसे सिगां नोंथांनि मबाइलाव एलार्ट बा लाइट जोंखांगोननो। मबाइला माने बेबायदि माने आर्थक्वेक डिटेक्टरनि जोहै बे खामानिखौ मावगोन होनना बुंदों, जायनि मुंखौ दोननाय जादों आर्थक्वेक एलार्ट सिस्टेमनो। नाथाय बे माने आर्थक्वेक डिटेक्शन सिस्टेमखौ बाहायनोब्ला माने जोंनि मबाइलनि लकेसन सार्भिसा अन थानांगोननो। बाथियाव दङ मैया गासै आसामाव थैदों कर'ना भाइरासजों 6 जन। बिथांमोननि गेजेराव हिमांशु दे 70 बोसोर बैसोनि काछारनिफ्राय, लेट देबाबत्र चौधुरी 49 बोसोर बैसोनि, लेट माने बिसोर कारेमगंजनिफ्राय, बिथाङा चौधुरीया कारेमगंजनिफ्राय, लेट धनेश्वर शर्मा 50 बोसोर बैसोनि धेमाजिनिफ्राय, लेट बिश्वजित गौसन आरो 52 बोसोर बैसोनि, लेट महेश बरुवा 60 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय, लेट एम आइ हुसेननो 59 बोसोर बैसोनि आरो कामरुप मेट्र'निफ्राय। मैया गासै आसामाव 4,593 मोनदों दै, बिराद मोनदों मैया गासै आसामाव। आरो कामरुप मेट्र' 632 आरो कामरुप रुरेलाव 460, नगावआव 335, डिब्रुगड़आव 465। थ' बेखिनियानो। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।